बड'लेण्ड कंग्रेस पार्टी जन्मनि लानानै दिनै जोङो 15टा सिटआव केन्डिडेट होनाय जागोन 27 तारिखआव जों डिक्लेयार खालामगोन लोगोसे जोंनि नैबे कंग्रेस बड'लेण्ड कंग्रेस पार्टीनि जोनोम जानायनि ओंथिया मा बेखौ आङो फोरमायनो हागोन एसे जाने जोंनि कंग्रेस नेशनेल कंग्रेसआव जोङो जगदान दंमोन दा बे जगदानाव जिहेतु अबजार्भारफोर हारियाना गुजरात दिल्लीफोरनिफ्राय फैनानै जोंनि बिटिसि एरियायावहाय बिसोरो चुज खालामफैदोंमोन दे मानसिफोरखौ किन्तु खामानि मावै जाय मानसिफोरा कंग्रेसआव मोजां खामानि मावग्रा नङा बेफोरबायदि मानसिखौ चुज खालामनानै होनाय मानसिफोरनो बिनिखायनो जोङो दा बेफोरबायदि थगायसुला जिहेतु दालाल खालामनाय नेशनेल पार्टी कंग्रेसनि जितु अबजार्भारफोर बिसोरखौ जोङो रागा जोंनानै जों दा नैबे बिटिसि बड'लेण्ड बिटिसि पार्टी कंग्रेस पार्टी बानायदों जोङो बेखौ मोजाङै मोजां देरहासार खालामगोन आरो लोगोसे 15टा सिटआव जोङो गासैखौबो देरहाहोगोन होननानै आं मिजिंथियो आरो लोगोसे जोंनि बे जितु पार्टी दानाय बेवहाय जोंहा साफ्रोमबो केन्डिडेटफोरा गावनि गोसो गुदुं लानानै खामानि मावगोन होननानै आं मिजिंथिबावो लोगोसे जोङो नेक्स्टआव जेब्ला 2029 नि इलेक्सनाव जोङो 40टा सिटआव जों 40टायावबो होजोबगोन बेखौ जों मिजिंथिहरबाय